खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननो लाना फैदों जायगायावनो बानायनाय दंफांनि इन्जिन गोनां दिङानि गिख्रंथाव जाथाय। बे जाथायाव 60 बांसिन जिउ खहा जादों होननानै खौरां मोन्दों। बे जाथाया बावैसो सिगां जादोंमोन। बे रादाबखौ जथायनायनि गुबै जाहोना ब्रेकिं निउज एबा कारेन्ट निउज आपडेट फोसावनाय नङा। बे रादाब जथायनायनि गुबै थांखिया जादों सांग्रांथियारि खालामनाय मोनसे रादाबसो। मख'नो गोनांदि जोंनि हादोरसायाव सम सम बुरलुंबुथुर आरो माखासे दैमाफोराव दिङा जाब्रबथाय जानायखौ खौरां मोनबाय थायो। बे रादाब जथायनाया जर'खायै दैमा सेरनि आरो दिङाजों दैमा बारस'ग्रा एबा दिङा गाखोग्राफोरनि थाखाय जर'खायै फोसावनाय। नोंथांमोना नायदो बे गिख्रंथाव जाब्रबथायखौ। मोनसे जायगायावनो बानायनाय दंफांनि दिङायाव एबा इन्जिन गोनां मोनसे दंफांनि दिङायाव माबायदि गिख्रंथावै गोबां सुबुङानो दावबायदों एबा दिङायाव गाखोनानै बे रुगुंनिफ्राय बै रुगुंसिम थांनो नाजादों आरो बेयो जाबाय गिख्रंथाव थासारि आरो गिख्रंथाव सावगारिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगासिनो दङ। माबायदि गिख्रंथावै गोबां सुबुङा मोनसे दिङायावनो गाखोनानै दावबायदों आरो बेबायदि गिख्रंथावै दावबायनायानो गिख्रंथाव जाब्रबथायखौ एबा गिख्रंथाव जाब्रबथाय खालामो आरो बेबायदिनो गोबां सुबुङा सम सम जाब्रबथाय जानानै गावनि बेसेन गोसा जिउखौबो फोजोबनो लानो गोनां जायो। जायगायावनो बानायनाय दंफां थखथानि दिङा गंसेयाव थोजासे दावबायारि गाखोनायनि सोलाय बांसिन सुबुङा गाखोनानै गिख्रंथाव दावबायदों। बेनि जाहोनाव बेबायदि गिख्रंथाव जाब्रबथायफ्रा एबा दुखुगोनां जाब्रबथायफ्रा जायो। बेबायदि बांद्राय सुबुं आरो बेसाद दैखांनाय दिङाया गिख्रंथाव आरो दुखुगोनां जाब्रबथायखौ बरायो। जों मिथिगौ थांनाय बोसोरसो सिगां माजुलिनि बेबायदि दिङा जाब्रबथाया गोबां सुबुं जिउ खहा खालामदोंमोन आरो बावैसो जों धुबुरीनि मोनसे दिङा जाब्रबथायावबो सासे सार्कोल अफिसारा गावनि बेसेन गोसा जिउखौ डिउटि खालामखांनानै फैफिननाय समाव दिङा गाखोना फैफिननाय समाव जिउखौ फोजोबना लानो गोनां जादोंमोन एबा जिउखौ गारनांगौ जानानै फैदोंमोन। दुखुनांथावै बेबायदि जाब्रबथायफोरखौ जोङो सम सम जोंनि रायजोआव एबा जोंनि हादोरसायाव नुनो मोनो। अब्लाबो दासिमबो गोबां सुबुङानो बिनि सायाव सांग्रां गैया। नोंथांमोना स्क्रिनाव नुदों माबायदि गोबां सुबुं गाखोना फैनाया गिख्रंथावै दुखुनांथाव जाथायखौ सोरजिदों एबा दिङा जाब्रबथायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो बे दिङा जाब्रबथायाव माबायदि थासारि सोमजिदों नोंथांमोना नुनो मोन्दों। दैसा सेरनि एबा दैमा सेरनि एबा जायफोरा सानफ्रोमबो दिङा गाखोनानै दावबायो बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सांग्रां जानाया मोजां। जे बांद्राय बा गोबां अनजिमानि सुबुं गाखोनाया जे दिङा जाब्रबथायनि मोनसे जाहोन जानो हागौ बेखौ बयबो मिथिनाया मोजां आरो बेबायदि दावबायनाय समाव जेब्लायबो सांग्रां जानाया मोजां आरो मोनसे सेफटि एबा रैखाथि गोनां दावबायनायासो जोंनि थाखाय गोनांथि दङ। बे भिडिअखौ एबा बे रादाबखौ जथायनायनि गुबै जाहोना जादों जोंनि दावबायारिफोरा जोंनि सुबुंफोरा जाहाथे सांग्रां जानो हायो आरो सोरखाराबो बे बिथिङाव जाहाथे गोनांबायदि राहा लानो हायो। बेबायदि दावबायनायखौ जाहाथे सोरखारा होबथानो हायो आरो बेबायदि दावबायनायनि सोलाय गुबुन राहाफोरखौ लाहोनो हायो। बेनि थाखायनो बे रादाबखौ जथायनाय जादोंमोन। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड पाब्लिक रादाब।
শালার জনগণে বেশি খারাপ। नोंथांमोना नायगासिनो दं बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।